थांनाय बिसि 1867 नि दिनैनि हाय साल 29 मार्च सालमारिओ ब्रिटिश नॉर्थ अमेरिका केरं सेंजागो आबोबाय कानाडा डोमिनियन नो कताल के स्नामजागो थांनाय बिसि 1936 नि दिनैनि हाय साल एबा 29 मार्च सालमारिओ नाजी जार्मानी रायदानो साजाके अंगै खादुलाइबै हायनि हाय राइनलैंड नो जबा रिंफिओ थांनाय बिसि 1945 सालमारि दिनैनि हाय सालोनो US आर्मी एयरफोर्स जापान ते टोकियो फायर बम किथार माबाय 1 लाख सो बरक थैखा दै गोबां मासागो देराबायखा थांनाय बिसि दिनैनि हाय सालमारिओ बायथाकनि मार्किन चबा ट्रुप्स साउथ ब्रिटेन याकारोटे ब्रिटेन चबाओ US गोदालजाक नै साइमानजाक मानि साल थांनाय बिसि 1982 दिनैनि हाय सालमारि 29 मार्च ओनो कानाडा रायदाओ यासाकजागो रयेल एसेन्टे आबोबाय कानाडा यकजाक साल हनै साख्लायजाक मानि साल दिनैनि हाय 29 मार्च सालमारि ओनो थांनाय बिसि 1999 दिनैनि हाय 29 मार्च सालमारि ओनो डौ जोन्स इंडस्ट्रियल नि बैला लाइबुमाओ सिसाइ निस्लाय कुसुक गावै खलबजाकमा साल थांनाय बिसि 2004 दिनैनि हाय सालमारि ओनो बुलगेरिया इस्टोनिया लाटभिया लिथुनिया रोमानिया स्लोविया ते स्लोवेनिया सं नाटोआव गोदालमानि साल थांनाय बिसि 2010 दिनैनि हाय 29 मार्च सालमारि ओनो खरक नै साक बम खिथारै मस्कोनि मेट्रो स्टेशन ओ खरक ब्रैसि एबा 40 जन बरक न बुथारते 100 नि साय बरक सागत दुखुमान बायमानि साल थांनाय बिसि 2014 दिनैनि हाय साल 29 मार्च सालमारि ओनो इंग्लैंड ते मेल्स हाकोतर जत्तनि पुइला जलाबाय जेला ते बोरै काइलै पान्दा अंमानि साल हनै साइमानजागो थांनाय बिसि 2020 29 मार्च दिनैनि हाय सालमारि ओनो वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन COVID-19 नो सिनेमंग्रवते हायुं हाकोतरनि बेमार कोटर हनै COVID-19 ते कोरोना भाइरस नो सिनेमंग रमानि साल